जरा 28 दा ओइ खाक पयजाने गरै जों ज' तनं थगै दलायबानि सेस्ता खायनो बेबायदि पियासि मनोखो सेब साबलाय आसबै बाहाय राबा रावि लापायो सुजुगमाया सरखार बाय रंजा सानजा गाहाम दिनैसो जिल्ला चंक्रिखौल' दिनै खुंनाय दङ खेला दुला खायनाय दङ स्पर्ट एक्टिभिटिस बाय दावजा खुंनाय दङ स्पर्ट अर्गानाइजेसन दङ जों दिनै फार्स्ट डे जों 28 टीम न जार्सी डे फुटबल पार्टनारि बागै कायसा चिकन डे प्रोग्राम खायलायखा जों प्रोग्राम खायमांगा फायदक जों र जों ब्लॉक नि प्रेसिडेंट दङ DWF YDF डे प्रमोटर डे बिचिनि जुनाल चेयरमैन दङ डे जत YDF नि अरक स्पेशली और जगह कबगजाखा YDF नि चाटजगमा बायदि ताने के जोंनि खुंनाय रनो ताबो बेटार अपॉर्चुनिटी रनानि बागै जोंनि YDF राव बिलाइ साखा दङ जोंनि लाम सायाव जों जतन साइमानो स्पेशली स्पोर्ट बायसिनि जाव खेला बायसिनि जाव हानबां जों खेला खुंनाय रनो स्पोर्ट एक्टिविटीज बाय गोदावजा रनो जों बरनो एनकारेज रनानि बागै सपोर्ट खायनानि बागै जों दिनै जत 28 टीम बरनो जों जार्सी डे फुटबल पार्क लायखा नेक्स्ट फेज जों जे बाद बाकी जोंनि खेला साइनि जे अर्गेनाइजेशन दंनाय स्पोर्ट नि अर्गेनाइजेशन दंनाय बरनो जों बे नानाय बाक्सा नाजा बरनो जों हायनो हाय गोसखांगो जों जार्सी डे फुटबल होनाय जोंनि नाहाव नमनो जतन साइमानो ताबो बिजुगो स्पोर्ट बायबो इंडिविजुअली कैरियर सनाय मानो स्पेशली फुटबल वॉलीबॉल नि क्रिकेट इंडिया उनके तो क्रिकेट उते बुकां हायपन सिनि आम थायो आसो फेसिलिटी मॉडर्न फेसिलिटी करैनि बागै क्रिकेट थनाय रं के जों आसो सुबिदा मामानि दं जाया के लाइक एक्सपेंसिव खेला हानि बां बनो जों आसो सपोर्ट बुखायनिया या बा जों फुटबल न के जों ताबो जे सुमानि सिनि आम थायो जतन फुटबल के जों साजा बा जों बरनो टेबी एक्टिविटीज बारे रथुं बरतेबो थुंथुं बरतेबो साथाथुं हायनै जों दिनै प्रोग्राम नि बिसिंति बरनो किसा कावबो साइखना रखा दै जाथिरावबो बालायखा फाइनान्सियेल बुस्थुखौ माहाय दैबो जोंनि थुंनाय दङ सपोर्ट खायनायनि बागै सागथारनाय Tadi boleh perlihat guys yang regional Popular Unity Club. Boleh perlihat di sini sini ke Club. Jadi contohnya apa saja? Boleh mulai dari tahun 2010. Kita akan motor. Kita akan motor kalau sama kau jadi mana?